खालामनायानो जाहैबाय जोंखौहाय फार्स्ट लांनायावथ' हेंकाप लागायनानै दोनोमोन, ओमफ्राय आथिङावहाय लहा गानहोनानै दोनदों 3 बोसोर। बिराद खुसि, मानोना जोंनिनो एक्स एनडिपिफ्रा जोंखौ बख'दों। आंनि मुङा जाबाय दिलिप बसुमतारी, आफादाव जाहैबाय बिदावखो। आं 28 बोसोर। 2016निफ्राय भुटान जेलाव दङमोन। जों जेबो आसा गैलामोन न'आव फैगोनखौ, आरो आसाबो खालामखायाखै। बिराद खस्थ' मोनदों, गामिखौ गोसोखाङो, बिदा फंबायखौ गोसोखाङो, नायनो होनबाबो मोना। खौसेनि देंखोखौ माबोलाथो खोनानो मोनबावगोन। थांनाय 20 सेप्तेम्बर खालि जिहेतु भुटानाव जोबजानानै दोननाय बर' हारिनि बिग्रायारि बिथांमोन जिहेतु साद' थांनाय 20 सेप्तेम्बर खालि गबोदों। बे समाव बे गबोनाय जिहेतु सा-6नि गेजेराव जोंनि सनितपुर जिल्ला बा ढेकियाजुलि हालामनि सानै बिथांमोना सोमावसारग्रा आफादनि सासे मावथि बिथांमोना जिहेतु ढेकियाजुलिनिफ्राय सानै, आं बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। जिहेतु नोंथांमोना दाख्लै थांनाय 20 सेप्तेम्बर खालि नोंथांमोना भुटाननिफ्राय जोबजाना दोननायनिफ्राय गबोबाय। बे समाव मा फोरमायगोन नोंथाङा दा दिनै सफैनानै माबायदि फोरमायगोन? दा आं आरो जों बिराद खुसि, मानोना जोंनिनो एक्स एनडिपिफ्रा जोंखौ बख'दों, आरो बिटिआरनि माखासे मावग्राफ्राबो जोंखौ बख'दों। जों 2016निफ्राय भुटान जेलाव दङमोन, आरो जों जेबो आसा गैलामोन न'आव फैगोनखौ, आरो आसाबो खालामखायामोन। जों मिथियाखै, साडेनलि जों जेलनिफ्राय गदों। जोंनि एक्स एनडिपिनि हेल्प आरो जोंनि बिटिआरनि हेल्प खालामनायावहाय जों गदों। बुंनांगौ जेबो गैया, जोंहा खुसि। खिन्थु जों मोनसेल' थेंक्स बुंगोन, जेसेबांसिम आं थेंक्स बुंनांगौ बेखौ आं बुंजोबनो हाया, आरो बेनो आरो जिहेतु फोरमायनो हागोन नामा? आं एनडिएफबि फुराना, आं 2007निफ्राय आं जइन खालामदों। मावै मावै आं आफादाव मावबोदों। नोंथाङा बेसेबां बेट्सनि? आं 28 बेचनिफ्राय खामानि मावबोदों। नोंथांनि मुङा? आंनि नामा बिरमल बसुमतारी। आफादावबो बेनो। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। आरो गुबुन सासे दंबावो जोंनि एक्स एनडिएफबि बिथां भुटाननिफ्राय, जाय बिथाङा गोबां बोसोर भुटाननि जेलाव जोबजानो गोनां जादोंमोन। आं बिथां सासेनिफ्राय मिथिनो नाजागोन। जिहेतु नोंथांनि मुंखौ मिथिनो हागोन नामा? आंनि मुङा जाबाय दिलिप बसुमतारी, आफादाव जाहैबाय बिदावखो। आं 28 बेचनि। जिहेतु नोंथांमोना गोबां बोसोर भुटान जेलाव जोबजाबाय, माबायदि खस्थ' मोनखो नोंथाङा? जों भुटान जेलाव थानाय समावहायथ' जों माखासे खस्थ' मोना नङा मोनबोबाय। दा जोंखौ जाय मानसिया बख'दों, जेनेबा जोंनि आफाद, एक्स एनडिएफबि, लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट, लोगोसे आसामनि माखासे दैदेनगिरिफोरा बख'दों। जों बिनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बिथांमोननि थाखाय। जोंहा जेबो बुंनांगौ गैया, जों बेखिनिखौ बुंनानै। दा नोंथांनि थंखौ मिथि? आंनि थङा जाहैबाय 2 नम्बर बेसराव, बाथासपुर, सनितपुर डिस्ट्रिक्ट, पुलिस थाना ढेकियाजुलि। गोजोननाय थाबाय। बिथांमोननिफ्राय जों मिथिनो हायो, जिहेथु गोबां बोसोर हाग्रायाव थाबोनायनि उनावबो बिथांमोना भुटान जेलाव गोबां बोसोर जेल जाबोनानै बिथांमोना माखासे जेरा खालामजानो गोनां जादोंमोन। आं बिथांमोननिफ्राय मोनसे बाथ्राखौ मिथिनानै लानो नाजाबावगोन। जिहेतु नोंथांमोना भुटानाव खै बोसोर थानो गोनां जाखो? जों 9 बोसोर जासिगौमोन, 9 इयार्स जासिगौमोन। 3 मान्थ लेफ्ट जादों। जिहेतु गोबां 9 बोसोरनि गेजेराव नोंथांमोना माबायदि खस्थ' मोनदों? जों बिराद खस्थ' मोनदों, गामिखौ गोसोखाङो, बिदा फंबायखौ गोसोखाङो, नायनो होनबाबो मोना। जों गोसो बायनानै दङमोन, बेनो आरो। जिहेतु जानाय लोंनाय माखासे आलादा रोखोमै मोनजायो जानांगौ, बेयाव नोंथांमोना माबायदि एडजास्ट जानो हादों? माखासे जानायफोरखौथ' जों एडजास्ट खालामनो हायाखै, माने लासै लासै उफाय गैयैयाव जों थानानै एडजास्ट खालामनाय जादों आरो। बिथांमोना जिथु पुलिसफोर बा नोंथांमोनखौ जोबनानै दोननाय थानायाव माबायदि जेराफोर खालामदोंमोन?
जेरा खालामनायानो जाहैबाय जोंखौहाय फार्स्ट लांनायावथ' हेंकाप लागायनानै दोनोमोन, ओमफ्राय आथिङावहाय लहा गानहोनानै दोनदों 3 बोसोर बेनो आरो। गोजोननाय थाबाय बिथांमोननिफ्राय मिथिनानै मोनबाय जिहेथु गोबां बर' हारिनि थामोनथानि थाखाय जिहेथु संग्राम खालामनायनि गेजेरजों गोबां बर' लाइमोनफोरा जिहेथु नैबेबायदि आथिङाव जिनज्रि खानानै दोननाय, आखाइयाव हेंकाप खालामनानै दोननाय गोबां बर' लाइमोनफोरा सैनो गोनां जादों जिहेथु बर' हारिनि थामोनथा थांना थानायनि थाखाय बर' हारिखौ गोजौआव दैखांनांगौनि सर्तआव जिहेथु बिथांमोना गोबां खस्थ' खालामबाय।